welcome to the back Simangshacreation. So आं नोंथांमोनखौ आंनि बे गुबुन मोनसे भिडिअआव बयखौबो बरायहरनाय थाबाय। ओमफ्राय दिनै बिराद खुवा खुदों। जा गुसुखा ओमफ्राय बाइकजोंसो थांबावगोन। बिराद खस्थ' मोनसिगोन। ओमफ्राय जों मायाव थांगोन नायलांदो। लोगोफोरखौ नेगासिनो दाबो फैया बिराद गोबाव जाबाय नेनायाबो। जा गोबाव नेहोबाय आंखौ। एफा फुङाव सिखारदों आङो आयौ। बै जोंफोर दाउ मासे खारबोगासिनो दंमोन। ओमफ्राय नै बै बाइकजों फैगौआबो बिसोरबो थांगोन। ओमफ्राय बिसोरथ' आंखौ मिथिनाय नंला। थांग्रोबाय मालाय। ओमफ्राय आंना दाबो फैया। रागा जोंबाय आंखौ ससे थाबायबाय दाबो फैया ओमफ्राय हास्लाबला टाइमाबो। फैग्रायानो एफा लेजि। फैगौ खोमा रायगाबनाय खोनाबाय आं। थेवबो बिराद रागा जोंबाय आं ओमफ्राय ससे थाबायबाय आं। खुवायाबो जा खुवाखाना। खोमसि नुबाय। दाबो सफैया जि गोबाव नेहोबाय आंखौ। राजाखौ नेसिनो साबगोन थांनो। औ हास्लाबला हनै टाइमानो। दा सफैदों। बेखौ बानाय नामा नोंलाय? हा? थाबैथ' सिगां गारो। सोंहर दे। मारै फालाय जाया? थांजोबबाय सखिमोनाबो मालाय। सखिमोनाबो थांजोबबाय होनदों। माबायदिलै बोरैबायदि जाखो? खुवायानो जेबो नुनो नागिरला। लांफैग्रायानो लिसु दानस'दों। Beda lang ko dinampo yan lang. Isa buwan. Ang kanang ko na magmul. Ha? Terus ko na. Ada. Isa buwan. Sapatgram dalang dia. Ama demi sebentar sekarang. Bye bye. Besok. Yang kasih. Terus orang ni. Kan ni loy. Ambil. Terus. Terus tahu ni kan. Tahu jangan yang terbaik. Mama. Ini sekarang nggak baik macam tu sih. Kan jiwang tu. Tu ya aku suka. Bisa bukan. Aku senang itu yang. Yang suka ya. Bisa. Mama. Dari kalau kerja sebaik. Nah ini dia. Tapi ini kan enak. Sampai ni nang gua rena bisu kau dah berfirman. Cepat tangguh ini belai. Masar minyak di. Nano nga. Sino kong naman siya.
ओमफ्राय नैबे बिथाङा गावनि हाबायाव आंखौहाय ब्लग भिडिअ खालामनो सानथाम सिगां लेंहरखाबाय। गावनि मोखांखौ नुनाय गिनांफ्रा थाखोमाबाय थादों ओमफ्राय दा खायदा खालामनानै नुहुरो हाबायानो। बिथांनाबो दङ इउटुब चेनेल बर' फेमिलि। सोरबा सोरबा नुफेराखैबा नायनो हागोन। ओमफ्राय जोंना एग्जाम हैग्रा लोगोआ बेबो सासे सारा। ओमफ्राय बे ससेयावनो बिराद थालिर बागान दङ जानो। ओमफ्राय बेबो बांगालफोरासो।
ओमफ्राय जों ओंखाम जाखांबाय ओमफ्राय जै ओंखाम जाखांबायना आंनो गय नांगौ आं बिराद गय खाबारिखा मा बानायदों होनबाय आङो बेवहाय ओमफ्राय मा खालामदों 120सो बानायगासिनो जाहैदों 120 फानसो जाबावो ओमफ्राय नै जाबाय लोगोफोर बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ आङो बेयावनो दोनथ'नोसै मानो होनोब्ला जों बिराद गोजोन थांबावनांगौ एकदम मोदोम साजोब्बाय बाइकआव गाखोनो ओमफ्राय बिराद गुसुबो ना बेखायनो ओमफ्राय जाय बिथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनो अननानै शेयार साबस्क्राइब लाइक कमेन्ट खालामनानै होदो आरो नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनफिनगोन बाय बाय